Hello guys, good morning. Gaसिबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ जों बरायबाय। लोगोफोरजों दायो बरपेटा रोड स्टेशनाव दंफैयो ओमफ्राय उदालगुरियाव थांनो ओंखारदों। माने जोंहानि आइमोननि न'आव आरोना। जोङो फुंनिफ्रायनो ओंखारबोदों आरोना 7:30निफ्रायनो न'निफ्राय ओमफ्राय नै दायो स्टेशनाव दंफैयो ट्रेन नेगासिनो। जा थान्दाखा आरोना लोगोफोर फुङावनो फैनाय नालाय एकदम गोजां गायाखै थान्दा हाबनानै गोजांदो बिराद नै जों ट्रेनाव गाखोबाय। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो। जों ट्रेनाव दङ दायो। नलबारि मोनसिगोन मोनाखै नै रोङिया मोनबाय रङिया आन्दायलाबायदो सानजा सोनाबखौ आन्दायदो हा बबेथि Nadia, jangan seperti itu mah. Gimana? Mana ini nih? Ini komplit pada itu jangan apa deh babu? Này đang tông la mình phải tông là đang là station bazar ini nasi ini mungkin bazar mongol barok nasi hari singa menjual थांबाय जों गाखोनाय ट्रेना नोंना लायदा गैला सं थौ जोंबो सान्दुं गोसाथारलै सानजोब्बाय माला ओंखाम मोनजागोन ओंखाम उखैजोब्बाय थानो हाला नङा abilana yang senang untuk ya itu lain itu kenapa itu lain mana ya senang untuk diri kan ya abang
लामा लामा पिलपिलि हमना थांसै ससे बेदर लायनो थांनाय सासेया बेदर लांनानै एवना संना जाहैसै माथो लाइननि जाजोब्बाय लायो गोदो गैयामोन लायो गारिनि जाजोब्बाय दिनैसो नुगोन ना गोबाव जाबायना फुजारिया बोसोरसे फैयैयावनो सोलायजोब्बाय नै कारेन्ट जाजोब्बाय जेबो लाइनजों जाजोब्बाय आरोना जायाखैमोन सिगां हाग्रा जाजोबनानै मोनफैबाय जोंहा न'आव बेलेग बेलेग मोनलायदो आरोना बेसेबा गोबावदो असिनाखि मोनफैलायदो